खुलुमबाय आखाइ फारसेसो जाबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैनि भिडिअआ संनाय जानायनि नङा दिनैनि भिडिअआ न'आव थानानै बानायनाय भिडिअ नङा आरोना नै नोंथांमोनाथ' नुखाबायानो आङो दायो नै माबा बोरैबासो जायो आङो दायो ओंखारखांबाय आरोना सानै बस लेडि फैगासिनो आरोना इसोरखौ लायना फैनोसै आं आंनि सबसे दामि गारिजों नैबेजों ओमफ्राय दा थांनानै लायग्रोनोसै नोंथांमोनाबो नुनो मोनगोन नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम ओमफ्राय फैदो मोनफैथारबायनो बस लेडि गोजा ओरैनो होख्लायखाजाजोबगोन देहाय नै आं लादो साबिया गारिनिया ओइ लामायाव गाखोगोन फै नो साबिया ना साबि गैया गाराबो खार' साबि गैया गाराबो खारो फै ओइखिनियाव गाखोगोन ना आङो फै नों लाबो गारिखौ थांनोसै लाबो ओमफ्राय गारिखौ सोरानि होनना सोङो आरोना गेजेर गेजेर नुयो नालाय जोंहानिनो बे गारिया नै पाइलटआ र' आइया गाखोखानोसै र'ब्रा आङो थांसै जोंहा लायना फैनोसै नङाबा होजागोन बस सानैजों थांनोसै जोङो दायो थौदो थांसै नैहाय ब्लगार जाहैबाय नालाय मा आखायाव लाबफानांगौ जायो नैलाय थौबाय थादो ओंखारना थानानै नेबाय थानो बायो आङो जालायहरदो खोनाबाय लोगो गाखोनानै थांखानो मोननांगौ मा नेहाब बावलायनाय जाहरलायथारदो अथस' मानसिफोरा सावदुर बिथा मोनफैयाखैनो दासो भबानिपुर मोन्दों मिथिगोना जि दावराव जाहरो जारलालै माने 1 मिनिटबो माने नेथ'नो गसंथ'नो माने माबा गैया आरो माने गारिनिफ्राय ओंखारबाय नालाय लोगो थिखांखानांगौ आरो इसोरखौ गारियाव आरोबाव जारलासो जि दमखा नोङो जेबो बुंलायनाङा आं लागोनल' नों एखेथारना जोंहानि आबैजों आं दा मा होनो खिथिनांगोन ना मोजांथारनो आबै हस्सा गावदांदांनो जोंहा आबैया एसे बोख्रेबावबायसोमोन नोङो एकदम स्लिमैनो दङ गावदांदांनो मा होनदोंमोन मा गामि होनदोंमोन हाथनापुराव आलासि जान' ओमफ्राय न'आ सालबारियावनोखा मोनबाय होमबा बेखौनो सिमलिगुरि होनो हाथनापुर होनो दे लाखिना होदो होमबालाय इनो खोमा ना दे थां होमबा आबै दे नोंखौ न' मिथिनायबा आलासि जानो लायगौमोनहाय आं आबै दे थां आबै दे थांदो दे इथिं थाबायनो थांसै नोंसोर होमबा दे थां होमबा ने आबै दे नोंगो बैलाय बस लेडि सानैबो ओंखारबाय बासनिफ्राय ओइ आगोलाव लाखिजागोन खोमाहाय गारिया आगसिथिंजा खोनाबाय अबेखिनियाव थौ होमबालाय साहा लोंगोनबा आरो थौ होमबा थौ ओइनो माबा आखाइ खोथिहरबाय दं फायला लानो नोङा आङो उनाव नायदो दे नों सिगाङाव नाय गारिया र' गारिया थांदोथ' र' नोंथांमोनाथ' नुखाबाय ओरैबायदि किउट आबै आरोना जोंहानि आबैजों एखेथार जोंहानि आबैखौनो फैफिननाय बायदि मोनलायथारदों आरोना आङो ओंखायनो थानो हायियाव आं भिडिअ लाथारबाय आरोना जोंहा आइनो खिथिनो होननानै अन्थावथावथार न' नुनाय मोनबा लायगौमोन आं आलासि जानो आबैया जि अन्थावथाव एखेथार जोंहानि आबैजों मा ओमफ्राय मोनफैबाय जों दायो नै बस लेडि सानैखौ जोङो लोगो मोनफैबाय आरोना नै बस लेडि सानैया इसोरनो ओमफ्राय दायो बस लेडि सानैया मायबा जाहोयोनो जोंखौ लांनो फैनायनि मा जाहोगोन अबेजोंनो बाहेरायाव ना अबेयाव इयावनो जिरायनोसै दे मा जाहोगोन ओमफ्राय थौ होमबा भितराव थौ बेलेग बुस्थुसो जागौमोन आं महा गैयानो एख'आनो साहाखौनो लोंसै आरोना लोगोफोर ओमफ्राय निंकि बिबाय लाल साहा लोंसै आंथ' गाइखेर साहा लोंनो हाया नालाय गारामा सागासिनो आंहा मा नोंसोरना गाइखेर साहा मोनबाय माखिया मोनबाय लाल साहा सापातखौ बारा होयो बिसोरो माबा सापात खम केदि बारिसिगोन
आंहा लाल साखौनो बिहरनानै लोंबाय ओमफ्राय बिसोरो आइमोना गाइखेर साहा लोंदों आरोना गाइखेर साहा लोंदों ओमफ्राय बे जों साहा लोंबाय थानाय सकआनो जाहैबाय जों जेराव फैदों दायो सावदुर बिथा सक होनो आरोना बेखौ जोंनि खाथि खालानिफोराथ' मिथिखागोन खिन्थु जोंनि खाथिनि नङिफोरा मिथिनाय नंला आरो नङा होमबा ओमफ्राय जोंनिफ्राय बांद्राय गोजानद्रायबो नङा ओमफ्राय खाथिद्रायबो नङा आरोना ओमफ्राय जिहेथु जोंहा न'आवनो गारि दङ टमटम गंसे ओमफ्राय दा माने आइमोना डाइरेक्ट जोंनियाव फैनाय गारि मोनाखैमोन नालाय जों सावदुर बिथा सकसिम लायना फैबाय आरोना ओमफ्राय लोगोसेनो जोङो दिनैहाय एसे जानाय लोंनाय बाजारबो बानायनानै लांगोन आरोना बेनिफ्राय सावदुर बिथा सकनिफ्राय मा मा लकेल मैगं मोनो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो मा मा मोनो लांनोसै जोङो बायनानै बेलासि जाखाबाय नालाय बेयाव माने बेलासियाव सामफ्रामबो बाजार जायो नालाय ओमफ्राय दा लांनोसै मा मा मोनो मा मा मोना नायलांनोसै आरोना साम'बो नायलांनांगोन मोनलाङो ना मोनलाङा साम' जायैया एसे गोबाव जालायबायानो ओइ दाखालि बावैसो खनसे जादोंमोन मास मोनसेसो जाबायानो खोमा आं भिडिअबो होखादों सबायजों जादोंमोन ना ओमफ्राय दायो एसे बेलेग जोगोनारफोरजों जानांगोन आरोना नायनोसै मोनबा लांनोसै आरोना साहा लोंखांनानै जों बाजार बानायहैनोसै आरोना साहा एसे लोंबाय दा दुन्दिया ओंखारग्रा जाबायानो ना मोजां मोजांथार खालानि साम' फानाखैना नायनिथ' नाय थाथ' र' मादै र' साम' नायनि माबा साम' फिसाया गैया साम' फिसासो नांगौमोन रावबो लाबोनाय नङाना दा दैया गोथौ बेखौ जायालै एकदम गेदेर गेदेरद्राय इनिफ्राय एरख' दैखौ साम'आनो गेदेर गोजासो साम' फिसा नङा बेखौ सोंनाय नायनाय मा इ माथो मुगिरा मुगिराथार नै साइस जागोन जानो फलखेने गाबा मोजां मोजांथार फुदुंनाया কিমান 30 টকা নতুন হপাই না ইকাৰণেতো দাম सालाद जानो लानोसैहाय गाजरखौ आदिहा रुलै आं माबा माबि खालामबाय दङ नতুन ना गाजरটো दे इखौ लाबा होमबा दुन्दियाबो लानांगौमोन मा होमबासो मोजां जागोन लाबखाद' लानोसैहाय लोगोफोर गाजरखौ जानाय नायनोसै हा अ हैगल दे गाखोदो साइसथारसं नाजों गोथाव जागोनथ' ना इकिया आं नुब्लाब द' दायो जोङो न' मोनफैबाय आरोना लोगोफोर नै मोनाबायानो आरोना बोरैबा नुबायानो खोमसिखोमल' मा लाबोखो जोङो नोंथांमोननो एसे देखायनो र' नै पानिलाव थाइसे लाबोदों आरोना नाजों जानांगोन ओमफ्रायो गाजरखौ आधा पुवा लाबनाय नायदों आरोना थाइथामल'थार मिथिदों आरोना गोदान नालाय दासो ओमफ्राय दाम आरोना दाम लायो दा गोदान नालाय ओमफ्राय बुद होदेरनानै आरामसे सातनि जागोन आरोना जोंहानि न'खरनि थाखाय आरामसे जागोन आरोना जोंहानि परियालनि थाखाय गाजर एसे लाबोखाबाय ओमफ्राय आरो नै माबा काजु बादाम लाबोबाय ओमफ्राय आपेल लाबोदों आरोना गोदै जागोन ना जायाबा ओमफ्राय नैबे जाहैबाय पानि पिप्लि बेखौ नाजों जानांगोन आरोना बेखौबो ना मोजांफोरजों जि गोथाव मोनजायो आं आगोलाव गोखा बुस्थुखौनो मोजां मोनामोन आं ओमफ्राय दाना मोजां मोनग्रा जाबाय आरोना एसे ओमफ्राय दा बेखौ लकेल ना मोजां ना सेंफोर नङाबा ना फिथिख्रिफोर जिखुनु जि ना मोनो लकेल नाबानो जागोन आरोना बरिया जानांगोन पानि पिप्लि ओमफ्राय आरो नै ना गोरानबो लाबोदों जि बुरजाखा मोदोमसोदों
बानलु सिब्रबो लाबोदों नै बेखिनियानो दाथ' मोनाबाय मा भिडिअ बानायबावगोन आङो उनावहाय बानायथावनाय बायदिबाथाय बानायफिनसिगोन आङो दायो मोनाबाय आङो ड्रेस गानस्लायनोसै देहायाबो बारा मोजां नङा नालाय बोरैबा गगा मोननाय मानाय जागासिनो आरोना र' लाथावनायबाथाय लाफिनगोन आं उनावहाय दायो दोनथ'नोसै एसेयावनो नै दायो बेखिनि भिडिअआ जिखिनियाव भिडिअ दोनथ'दोंमोन ना बेखिनिनिफ्राय भिडिअखौनो लाफिननाय जायासै ओमफ्राय नैबेयो अखानायै फुङाव लानाय भिडिअमोन आरोना एकदम देहाया मोजां नङामोन नालाय ओमफ्राय जेबो रायलायाखै आरोना आङो ओरैनो जिरायनानै खामसालियाव दंगासिनो ओमफ्राय एकदम गन्थं सन्थं नारथेजोबनायमोन आरोना ओमफ्राय एसे भिडिअ लानानै दोननाय दंमोन नालाय होफानानै होनाय जाबाय आङो बोरैबा नुलायबाय आंखो लोमजानानै बोरैबा नुलायबाय होनदो लोमजानानै लोमजागुलायथारबाय आङो बोरैबा नुलायबाय नि मानसिखौनो बुगाव गाव नुलायथारबाय जि खस्थ' मोनदों आं हराव एकदमबारे हांखोनो माबा मा होनो मायावबासो हाबफैफ्लांबाय माबा भिडिअ लाबाय थानानै मा होनो हांखोनो लानो हायाखै आरोना आङो खस्थ' मोनदों माने गन्थंजों हां लानो हायाखै गगा मोननानै खुगाजोंसो लाबाय थादों सान्दुं ओंखारबा सान्दुङाव दसे गोबाव जनोसै आं